नंगौ दिनै बड'लेण्ड रादाबा ब्रैथि जोनोम सान गायसनथाय सान फालिदों आरो बे सान फालिनाय हाबाफारियाव जोंनि रायजो सभानि बिमान गोनां रोंगोरा नार्जारि बिथांखौ जों गाहाय आलासि महरै हांख्रायनाय जादोंमोन आरो फैयै फैयै दिनै हाबाफारिया जोबथा बुब्लियाव फैबाय। फुंबिलिनि हाबाफारिनिफ्राय जागायना लानानै जोबथा जे हाबाफारिसिम हाबाफारिया मोजाङै जानानै थांबाय आरो आङो रायजोफोरखौ आं बेखौनो साबायखर होनो सानो नोंथांमोननि बे खौरां बिजोंनि गेजेरजों जे बड'लेण्ड रादाबा ब्रैथि सान जोनोम जे गायसननाय सान फालिनो मोननाय गुबै जाहोना जाहैबाय जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि अननाय, सान्थौगिरिफोरनि अननाय, रायजो आरो राजाफोरनि अननाय, बे अननायनि गेजेरजोंनो जोङो दिनै फैयै फैयै दिनै जोङो 4 बोसोराव सफैबाय आरो दिनै बिथांमोननि अननाय आरो थुलुंगानि गेजेरजोंनो जोङो ब्रैथि गायसननाय सानखौ जोङो फालिनो थाखाय खाबु मोनदों। बेनिखायनो आङो गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो बड'लेण्ड रादाब न'खरनि जानानै दिनै जोंनि गायसनथाय सानखौ बिथा खालामनानै आं बिथांमोनखौ साबायखर होनाय जायो। बोसोरब्रैयाव जोङो खौरां बिजोंनि गेजेराव बुंनो थाङोब्ला सानथ्र'हायै गोबां बुंनो गोनां दङ, नाथाय दिनैनि सानाव आङो बेखौ आबुङै बुंफोरनाय नङा। दिनै बर'फोरनि गेजेराव गोबां खौरां बिजों दङ। दिनै गोबां खौरां बिजोंनि गेजेराव दिनै गोबां खौरां बिजोङा जोनोम जायो आरो गोमालांफिनो। बेनिखायनो आङो बेखौसो खावलायनो सानदों जे बर'नि जेसेबां खौरां बिजोंफोर दङ दिनै जायफ्रा पर्टेल हिसाबै जागायजेनदों, जोंबो पर्टेलमोन, जोंबो दासिमबो पर्टेलाव एगारो, नाथाय जोङो केबोलाव एगारबाय। नाथाय केबोलाव एगारनो हायै, फोसावनो हायै माखासे खौरां बिजोंफोर दङ। बिथांमोनखौ जेन जोङो बिटिआर खुंथायनिफ्राय जेन बयखौबो नोजोर होयो आरो मदद खालामो, आङो बेखौ खावलायनाय थाबाय। मानो होनोब्ला जोङो 4 बोसोर खामानि मावनायाव जोङो हमदांनो हादों जे खौरां बिजों मोनसे थांना थानांगौब्ला गोबां रांनि गोनांथि जायो। गोबां लाइमोनफोरखौ लानानै खामानि मावनो गोनां जायो। नाथाय बे लाइमोनफोरा दिनै आखायाव जुदि थाइसेबो रां मोनाब्ला माबोरै खामानि मावनो, न'खर गारनानै खामानि मावो, गावनि न' बां गारनानै दिनै गोबां खौरां बिजोंफ्रा मावख'आव थानानै खामानि मावफैयो। बेनिखायनो बिथांमोननिखौ जथायै जेन जयै खामानि मावनानै जेन गावनि न'खरखौबो खुंलांनो हानाय, समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो हानाय, हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो हानाय जेन थासारिखौ जोंनि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा जेन खालामना होयो। मानो होनोब्ला दिनै आसाम सरकारजोंबो जोंनि बर'फोरनि गोबां एमएलएफ्रा दिनै मन्थ्रि दङ, बिथांमोना आसाम सरकारजोंबो दिनै जयै लोगो नांनानै सरकार सालायगासिनो दङ आरो दिनै बिटिआर खुंथायाबो जोंनि बर'निनो दैदेनगिरिफ्रा दिनै चिफ जाना दङ एबा डिपुटि चिफ जाना दङ, गोबां इएम जाना दङ, दिनै बिटिआर हालामनि गोबां एमएलएफोर जाना दङ। आङो खावलायनो लुबैदों बेनिखायनो बर'फोरनि जेसेबां खौरां बिजों दङ बिथांमोनखौ जेन जौगाखांनो थाखाय मोनसे गोख्रों हाबाफारि लायो। आङो बे 4 बोसोराव खामानि मावबोनायाव दिनै जोङो गोबां सैसोनो गोनां जादों, गोबां सहायनो गोनां जादों। बेनिखायनो दिनैनि समाव जायफ्रा खौरां बिजों महरै गोदान गोदान जोनोम जादों बिथांमोनखौ आङो मोनसे बाथ्रा बुंनो सानो, गोबां जेंना फैगोन, गोबां दुखु फैगोन, अब्लाबो गसंथा। नाथाय बे गसंथानायाव जोंनो गोबां अनसुंथाइफोर नांगौ जायो। बे अनसुंथाइया सरकारि भाबैनो जा एबा सोरबा सरकारि नङै सुबुंफोरब्लाबो जोंखौ मदद खालामनो हायो। जेरै मोनसे खौरां बिजों गैयाब्ला मोनसे हारिया आबुङै थांना थागोनखौ नुहुरनो मोना। मानो होनबा खौरां बिजों गैयाब्ला हारिनि जेंना जेंसि, दुखु दाहा, मोनथाय मोनफ्रोमबो फोसावनो हाया। जायनि जाहोनाव जोङो गोबां जोंनि हारिखौ गोबां गुबुन गुबुन खौरां बिजोंफ्रा मोनसे समाव नासयबोदों, गादबबोदों। नाथाय दिनै बर'फोरनि गेजेराव गोबां पर्टेल खौरां बिजों, गोबां खौरां बिजों ओंखारबोनायनि थाखाय दिनै गादबनो हायाखै। आङो 4 बोसोर खामानि मावनानै आं बेखौनो फोथायो जे जोंनि खामानि मावबोनाया जेसेबां खौरां बिजोंफोर दङ, बड'लेण्ड रादाबल' नङा, दिनै बर'फोरनि गेजेराव जेसेबां खौरां बिजोंफोर दङ, खौरां बिलाइफोर दङ, बिथांमोननि गोख्रों खामानि मावनायजों दिनै हारिया मोनसे मोजां फिथाइ मोनदों होननानै आं आसा खालामो। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হল্ডিং টেক্সৰ ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও ছেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে
তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।